जो लोग बायस पॉडकास्ट वगैरह ना इन फ्यूचर मेरे को जिंदगी में कभी बुलाने के ना सोचो और ना ही बुलाओ, बेटर है। हाँ बच्चा, मैंने सुना था कि कहीं पे कि लोग सच्चाई से नहीं पाते, पर ये हो भी रहा है। कल को मैं एक पॉडकास्ट डाला था, मतलब मैं नहीं, दूसरे के चैनल में, एंड देन भाई वो पॉडकास्ट डिलीट करवा दी कॉल करके पर्सनली। भाई वो तो बेचारी नया पॉडकास्ट वाली थी, तो देन वो डर गया तो वो रिमूव कर दिया वीडियो। एंड सच्चाई से नहीं पता, सच में लोग सच्चाई को बाहर दिखना ही नहीं चाहता है। जो झूठ है, जो ये पुटीन लगाया हुआ सेहरा, जैसे कि अब ब्यूटी प्लस वाला सेहरा हमको पसंद आने लगा है, कुछ इसी तरह हो रहा है हमारे समाज में भी। वो पुट्टी लगा वाला समाज देखना हमें पसंद है, वो ट्रूथ, वो सच्चाई हमें देखना पसंद नहीं है। बस मैंने ओपिनियन रखा है, अगर गलत नहीं था तो पॉडकास्ट डिलीट करवाने का क्या जरूरत है, नहीं ना। ओपिनियन शेयर किया है मैं बस अपना। कुछ मेरे दोस्तों को ये एंगल समझ में नहीं आएगा कि क्या बोल रहा है अपना भाई। तो हाँ, जिन लोगों को समझ में आ गया तो देन हाँ, समझ में आ गया। एंड जो सच्चाई है वो यार आवाज हमको उठाना पड़ेगा। न्यू जेनरेशन अगर आगे नहीं आएगा तो भाई अभी बहुत खराब सिचुएशन है। जो नहीं होना चाहिए वो सब कुछ हो रहा है, जो होना चाहिए वो कुछ नहीं हो रहा है। अभी तो इतना ही आवाज बोला है, मेरे मुंह से इतना ही निकला है, और ज्यादा निकल गया ना तो फट जाएगा। बस यार इतने में ही क्या बताओ यार, जो नहीं होना चाहिए वो हो रहा है। मतलब फ्रीडम स्पेस के नाम कुछ है ही नहीं अभी। तुम फ्रीडम स्पेस नहीं, आपके मुंह पे टेप चिपके जाएगा, तुम फ्रीडमली कुछ नहीं बोल पाएगा। अभी के जमाने में कहाँ है खुशी? दिख रहा है। जिनके पास भी फुल वीडियो है ना पॉडकास्ट वाला, डाल दो कहीं पे भी, फेसबुक, यूट्यूब, कहीं भी फुल डालना चाहिए और दिखना चाहिए फुल। मैं किस कॉन्टेक्स्ट में वो बातें कर रहा था, किस वे में जाके वो बातें हम लोग कर रहा था, तो वो दिखना चाहिए। जो इस क्लिप, छोटा सा क्लिप को देख के कुछ लोग जांच भी कर रहा है, एंड देन हाँ, और बस जो क्लिप दिख रहा है ना वो भी ट्रूथ ही है। ऐसे कुछ नहीं है कि उसमें झूठ फैलाना, दिमकाना, मैं मस्का वस्का लगा के बोल दिया, ऐसे कुछ नहीं है। ट्रूथ बाहर आना चाहिए, जो है जैसे भी हो। किसी के भी यूट्यूब चैनल में डालो, कहीं भी डालो, नो प्रॉब्लम, नो दिक्कत। फुल वीडियो आना चाहिए। अभी तो शॉर्ट लोग काट करके डाल रहा है, बट हाँ, जो लोग डाल रहे हैं ना काट करके, वो फुल वीडियो प्लीज, मेरी तरफ से रिक्वेस्ट है, डाल दो प्लीज। जो लोग बायस पॉडकास्ट वगैरह ना इन फ्यूचर मेरे को जिंदगी में कभी बुलाने के ना सोचो और ना ही बुलाओ, बेटर है। बर' हारि जोङो बर' हारि होननानैल' थाब्ला जानाय नङा। एजुकेशन सिस्टेमखौ जोङो मोजां खालामनांगोन। एजुकेशन सिस्टेमा मा रोखोमै जोंनाव जागासिनो, जोंनाव लाइक एबसु दं, दा बुंनो थाङोब्ला बिराद कन्ट्रोभार्सि बेफोरो। दा एबसुआ पलिटिक्सआव डाइरेक्टलि हाबनानैसो थाहैबाय। दा बै एजुकेशन जोङो गोदो उन्दै समाव मोनथियोमोन मा, बै एबसुआ जों उन्दैफोरखौ जायफोरा गाज्रि खामानि मावगासिनो बेफोरखौ लामा दिन्थिग्रा, आरो जायनो जोंनि बर' समाजाव गाज्रि खामानि मावगासिनो बेफोरनो लामा दिन्थिग्रा होननानैसो जों एबसुखौ मिन्थियोमोन। किन्तु नैबे समाव एबसुखौ जोङो पलिटिक्स पार्टीजों हेफाजाब होग्रा होननानैसो मिन्थियो। नैबे टाइमाव कन्ट्रोभार्सियेल बेयो, किन्तु बेयो थार बाथ्रा। आं जिखिनाखौ नुदों नैबे टाइमाव, किन्तु बेखौ जोङो सानना नायनो गोनां, बेफोरो जोङो सानना नायनो गोनां बाथ्रा। जों बेफोरखौ माने एकदम बेफोर फिसा पार्ट्सफोरानो जोंनि हारिनि बिराद गिदिर गोहोम माने। दा जों बैफोर रकम उन्दै समाव जोङो नुनाय, जाय जोंखौ एजुकेशननि खेत्रआवनो जा, जोंनि बर' बिमाफोरा सोरबा उखैजानानै, सोरबा गांनानै, सोरबा दुखु थानाय जा, बैफोर सापर्टारफोरा दिनै जुदि बेफोर लाइनाव एक्सट्रा मोनसे पलिटिक्सआव हाबफैयो, अब्ला माने जोङो बैखौ नुहुरा जे माबा मोनसे, खारन जोंनि बर'नो मोननै पार्टिस थायो। पलिटिक्स एगेन्स्ट पार्टी थानांगौ, मास्ट बि, बियो एकदम जरुरि। एगेन्स्ट पार्टी थायाब्ला बे मोजां बै लाब जानाय नङा। एगेन्स्ट पार्टी थाथारनांगौ। पलिटिक्सआनो पलिटिक्सआनो बे। That's why politics. एगेन्स्ट पार्टी थाथारनो नांगोन, आरो बे एगेन्स्ट पार्टी थायोब्लासो आं गाज्रि खामानि मावनो सुबिदा मोननाय। किन्तु आबसुआ जोंनिया बै आबसुआ नंला। औ, बै नंला। जोङो बै समाव नुयोमोन जे आयु सोरनिबा न'खराव जेंना जुदि जादोंब्ला न' बडलेण्ड न' रेसन होग्रा सासे मानसिया आंबो।
आंबो बै समाव उन्दै आंनि सार्केल बारायखौ लानानै आंबो बे सार्केल रिलि खालामनाय सासे गथ' फिसा उन्दैसा आंबो सासे स्टुडेन्ट दा बैनिफ्राय जोङो जेरै रखम बै समाव नुदोंमोन जोङो एबसु होनना बुङोब्ला रिसपेक्ट मोनसे सालाम जोंनाव फैयोमोन बे रिसपेक्टआ दा आंनाव गैला बे नैबे टाइमाव खारन बिसोरो मोनसे गावसोरनि लामाखौ गारनानै बेलेग मोनसे लामायावसो लाहैबाय बै लामाखौ जोंनो नांगौमोन बै एबसुखौ जोंनो नांगौमोन खारन बैसोरसो जोंनि समाजखौ सुद्रायोमोन बैसोरसो जोंनि समाजखौ बासायनानै लाखिगासिनोमोन जायखिजाया गाज्रि जोंनि इउथ्सफोरा मावनो थांनायखौ बैसोरसो बादा होनानै लाखिगासिनोमोन खिन्थु दिनै नैबे समाव पलिटिक्स खालामनो थाङो दिनै सोरजोंबा जयै फागोन दिनै सोरजोंबा थाहैफागोन न' डाउट पलिटिक्स नांगौ जोंनो पलिटिक्सआबो जोंनि डेभलपनि मोनसे लामा पलिटिक्स एकदम जुरुरात जोंनो नांथारगोन बेखौ पलिटिक्स स्ट्रं जोंनो नांगोन बेनिखायनो जोङो मोजां पलिटिशियानबो सायख'नो रोंनांगोन आरो बेखौ सायख'थारनांगोन जोङो जाय मोजां बे जाय जोंनि बर' हारिखौ जौगाहोनो हागोन जाय जोंनि समाजनि बागै साननो हागोन जाय जोंनि सुबुं माहारिखौ अननो रोंगोन बा जोंनि समाजखौ गावनि बादि साननो रोंगोन बैफोर रखम मानसिखौसो जोङो सापर्ट होनांगोन बैफोर रखम मानसिखौसो जोङो देरहासार खालामनांगोन एन्ड देन प्लास सोरबा सासेनि जानानै नोङो गेलेदोंब्ला सोरबा सासेखौ गाज्रि मोनगोन एगेन्स्ट पार्टिखौ बिदि नङा नोङो बैखौ मोजां मोनदों अबभियासलि माबा मोनसे खारन दं नोङो बैखौ जोंना पलिटिक्स होनोब्ला एकदम एक्सेट्रा एकदम जों रायलायनोसै साउथनि मुभि लाइक नुदोंना जोंना बिदि नङा सुइट आरामसे गेले नों जायखौ मोजां मोनदों बेनो हो नो डाउट दा जोंना बै एबसुफोरा डाइरेक्ट सोरबा सासेखौ होयो माने सापर्ट हैनो थांबाय बेफोराव माने गावसोरबो पलिटिक्स इनभल्भ जालांबाय गावसोरनि माइन्ड सेटआबो माने सोलायलांबाय बे माइन्ड सेटआ माने जेराव बारहावा जेरै बारहावा बे रखमसो जायो जोंनि माइन्ड सेटआबो जों जुदि बिलिनियार्स मानसिफोरजों थाबाय थायोब्ला जोंनि माइन्ड सेटआ जाहैगोन बिलिनियार्सनि थट्सफोरा जोंनाव फैगोन जोङो बै रखम जानो नाजागोन जों जुदि सासे जौ फाग्ला मानसिजों थायोब्ला जौ फाग्ला जै जौ लोंनानैनो बिन्दास जोंनि लाइफआ सोलिलाङो सासे फाग्ला मानसिजों जफायोबा फाग्ला रखम मोनलाङो नों गावखौ सासे भिखारिजों जना थायोब्ला नोङो फैसा बिफाग्रा मानसिजों फैसा बिनानैनो आरामसे मोनजायो होननानै सानगोन नोङो सासे बिजनेस मानसिजों नोङो जफ्लायबा बिजनेस खालामनानै मोजां थिग बेबायदिनो जोङो जेरै जा बारहावायाव थायो जों बेफोरबायदि जोंनि थट्सफोरा जालाङो अके मोनसे खोथा जेरैहाय जोङो रावनिबो एगेन्स्ट पार्टिनि दा बै एबसुखौ जों माने ओरै थाजानो लुबैयो एक्सट्रा बेयो मोनसे जोंनि बर' समाजखौ रैखा खालामग्रा आरो बेयो गोदो बर' समाजखौ रैखा खालामग्रा खामोन दा नङा आंनि बुंनाया गोरोन्थि जालांनो हागौ खिन्थु बे गोरोन्थियानो सैथो दा नैबे समाव खारन बै समाव जोङो नुनो मोन्दोंमोन जे एकदम गथि जोंनि बर' सोरबा आइ गाबनाय सोरबा जोंनि उन्दै गथ'फ्रा गाज्रि लामा लालांनाय बेफोरखौ सुद्रायनायखौ जोङो नुनो मोन्दोंमोन आरो जोंनि बर' हारिखौ माबोरै जौगाहोलांनो हागोन जोङो बेखौ नुनो मोन्दोंमोन बै समाव बै पलिटिक्स मोननैबो पार्टिनियाव थांनानै बे जोंनि एबसुआ सहाय बिहोयोमोन बा जोङो बेजोंबो रायलायनानै जोंनि दावखोनायनि बागै जोङो सावरायलायोमोन दा एक साइडेड जानो नाङा आंनि बुंनाय माबाया बेनो जोंनि बै संगठन बा बै माबाया एबसुआ एक साइडेड जानो नाङामोन बेयो बयनिबो थाखाय जानांगौमोन बर' हारिनि थाखाय बेयो बयनिबो थाखाय बर' हारिनि थाखाय जौगाथायनि थाखाय बर' हारिखौ बर' समाजखौ जौगाहोनो थाखाय बेफोरबो मोनसे फिसा पार्ट बैफोर फिसाफ्रा गासैबो जमा नांनानैसो जोङो माने मोनसे बर' हारि बे बर' हारिखौ जौगाहोनो थाखाय जों बै गासैबो जमा